Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय। सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना आंनि थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय दिनैनि बे भिडिअआ मा भिडिअ। फारसेथिंहाय आं बिराद हेपि दिनैहाय, मानो होननानै बुङोब्ला आङो दिनै बे भिडिअखौ नोंथांमोनजों आंनि बे खुसिनि समखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामनो हादों। शेयार खालामनो थाखाय आङो अपरचुनिटि मोनदों जिहेतु इउट्युबनि दारै। ओमफ्राय आरो फारसेथिं आं बिराद दुखु मोनदों दासिमबो जितु सुमिला रंहांपि बिथांनि जा इन्सिडेन्ट जादों नोंथांमोना आंनि प्रिभियास भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय आरो जाय सिगाङाव मिथिखानायाथ' निउसावबो होदोंमोन, ओमफ्राय फेसबुकफोर नायनानै मानानै मिथिदों जानो हागौ नोंथांमोना। आरो नायाखैब्ला आं डिसक्रिप्शन बक्सआवहाय होनानै दोनगोन। ओमफ्राय जों गासैबो दा माने जों इउनिटि जानानै थानांगौ। जोंनि ट्राइबेल मानसिफोरखौ ना गुबुन जातिफोरा बिराद माने नारसोमनो नागिरथारो आरो, बेखायनो जों जेब्लाबो खौसेथि जानानै थानांगौ आरो थाबैनो जास्टिस मोनगोन होननानै आं आसा खालामबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेनोसै। सो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनोथ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ मा खालामसै, स्टार्ट खालामनोसै। चलो। Okay, आंनि भिडिअआ डिलेट जाजोबदोंमोन। आं अलरेडि व्लग भिडिअ बानायदोंमोन आरो बायनो थांनाय, लाबोनाय, मोनफैनानै आनबक्सिं खालामनाय, खिन्थु आङो एक्साइटेडनो दाख्लैनो खालामखांनानै आङो मलदिभ्स थांनायनि सिगांनो बायदोंमोन आङो GOPRO9 खौहाय। दायो लेटेस्ट बेनो नामाथाय GOPROआवहाय। ओमफ्राय आं सिगांनिफ्रायनो साननानै दंबाय थायोमोन आरो आङो GOPROखौ बायगोन होननानै। ओमफ्राय फाइनेलि दाख्लैहाय बायनानै आङो मलदिभ्सआवहाय लांबाय। मानो होननानै बुङोब्ला GOPROआथ' नोंथांमोना मिथिखायो दै सिङावबो लाजानाय माने मोनसे केमेरा नालाय, बेखायनो आं सानबाय मा दै सिङावथ' आङो लाखाथारगोन, ओंखायनो आङो GOPROखौ नांथारगौ होननानै बायदोंमोन आरो। ओमफ्राय आङो आरो मबाइलखौबो सोना लानानै मबाइला हामा जालायदोंमोन ना, बेखायनो आं नोंथांमोनखौ आरो खेबसे बुंबावो जे आइफनखौ जेब्लाबो सल्टेड दैयावहाय माने सोनाङा, माने भिडिअ लानाङा आरो। ओमफ्राय जोंनि बे दैफोरा जेबो नङा आरो। ओमफ्राय नै बेनो जाहैबाय बक्सआ GOPRO9आ। ओमफ्राय आंथ' दाख्लैनो बख'खांखाबाय नालाय, अब्लाबो आं दिन्थिनोसै मा मा मोनफादोंमोन। ओमफ्राय आङो माबानि ट्राइपडनि र' आं देखायनो, ट्राइपडनि जितु बक्स थायो बेखौ आं गारबाय। ओमफ्राय बेखौ दोनना होदो आरो, बेयावहाय वारेन्टि दंमोन नालाय 1 इयार ना 1.5 इयारनि। स' बेनो आरो बक्सआ जि सेफटि, माने सेफटिनि थाखाय होदो आरो बरियासे। खिन्थु आङो मोनसे अनेस्ट रिभिउ होनो होननानै सानो। माने आं जिमानखिनि आंथ' फार्स्टनिफ्रायनो आंनि जितु व्लगिं जितु स्टार्ट खालामदोंमोन आङो व्लगिं खालामनाय, बेयावहा फार्स्ट आंनि चेनेलनि फार्स्ट भिडिअआ कानौका भिलेजनिया, बेखौ आं DSLR-जों खालामदोंमोन, गुबुननि आरो भारा लादोंमोन। व्लग भिडिअ बानायनो थाखाय DSLR भारा लालायो गाजा। ओमफ्राय उनाव आं सानबाय आरे DSLR भारा लायै बेसेथो आङो व्लगिं खालामनो, एबारै आंनि फनजोंनो ट्राइ खालामसै होननानै सानबाय आरो आं। बै टाइमाव आंहा iPhone 10 दङमोन आरो 2019आवहाय iPhone 10 दङमोन। ओमफ्राय उनावहा आङो बेजों स्टार्ट खालामबाय। आंथ' एडिटिं रोङामोन, ओमफ्राय पुरा इउटुबाव नायै सोलोंबाय, माबाय, जानला माला होबाय भिडिअ। नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नायबा मिनिनो ओंखारो आरो आङो। ओमफ्राय होबाय। ओमफ्राय आरो बेनि उनावहाय 2020आवहाय iPhone 11 Pro Maxमोन, ओमफ्राय दा 21आवहाय iPhone 12 Pro Max। ओमफ्राय दा आङो जिमानखिनि व्लगिं खालामदों सब आंनि मबाइलजोंनो, जेनेबा फनजोंनो आरो ना। माने बिराद इजि जायो आरो ना, नों शुट खालामबाय, शुट खालामखांनायनि उनावहाय एसेबां मोजाङै एडिट खालामजायाबाबो बिराद इजि मोनो माने आङो, माने थाब थाबनो जोबो आरो ना। ओमफ्राय
iPhone जों मोनसे माने जोङो इदि सिदायैनो लानानै एडिट खालामजायो बे एन्ड्रइडनियाथ' बेबायदि खालामनांगौ नालाय ओमफ्राय माने आं बिदिनो कम्फर्टेबल जाबाय आरो सिदा लानानै मा होनोमोनलाय इखो लेन्डस्केप पर्ट्रेट जिखुनु माबाथाय बावलायलायबाय ओमफ्राय दा माने आं ओरैबायदि कम्फर्टेबल बेजोंनो ओमफ्राय दाख्लै आङो मोननैसो व्लगखौ आङो GoPro जों खालामदोंमोन दै ओमफ्राय GoPro जों लानायाबो मोनसे एप दंखायो GoProनि बे एपखौ डाउनलोड खालामबानो जायो आरो बेनिफ्राय ट्रान्सफार खालामनानै लानो हायो किन्तु आर बेनिफ्राय ट्रान्सफार खालामलायदो टाइम लायो ट्रान्सफार खालामलायदो सेलेक्ट खालामनानै ट्रान्सफार खालामजायो दिसुन होमबाबो टाइम लायो एसे ओमफ्राय ट्रान्सफार खालामनानै माबादो आरो बेटारि बेकआपआबो मोजां नङा मोननै बेटारि बायनानै लाखानांखागोन थाब-थाबनो जोबो ओमफ्राय आरो माने दै सिङाव लानोबाल' मोजां आरोना ओरैनो आङो जेनेबा सानफ्रोमबोनि इउजनि थाखाय आं मोजां मोनाखै आरो आंना फनानो बेस्ट आंनि फनानो बिराद मोजांखा फनबो रायलाय जायो मेसेजबो गेले जायो ओमफ्राय व्लगिंबो लाजायो होनदो बिराद माने इजि आरो किन्तु बेखौ आङो मानि थाखाय बायदोंमोन दाथ' सामार ना दाथ' माहाबा बेरायनो सानदोंमोन किन्तु कर'नायानो मा जागोन देलाय टावां थांनो सानदोंमोन टावांआबो पास होआखैनो बे कभिडनि थाखाय आरो ओमफ्राय आं माने हमनानै मोना कभिडा नंमारगौबो सानो मालाबा मानसिफोरखौ इमान हांथोनो जानायखौ नङा होमबा गिनोबो ओंखारो आरो गिनांगौबो दिसुन गियालासिनो दाराय देखायनानै कभिड जानानै दुब्ला थैबा माखौबा जाबाव मालाबा जोनोम मोनबावगोन ओमफ्राय उनावहा बेखायनो गिनोबो ओंखारो आरो मालाबा सानो दाख्लै इलेक्सन टाइमावलाय माथो गैयामोन दालाय मानोथो फायखो आरो फेक माखासे भिडिअफोर मानसिफ्रा आंनो सेन्ड खालामदो मानसिफोरखौ बुथारनाय मानाय कर'ना जादो होननानै ओरैनो बुथारथिनाय नंगौना नङासो मोनो आङो माहानिफ्रायबा थांबाय खोथाफोरा ओमफ्राय नै बख'नाय लोगो लोगो बेयावहा दोङो माने बै साउन्ड सिस्टेम बे स्पिकारखौ लगायजानाय बेफोर माबा दोङो आरो नाट दोङो बेयावहा लगायनानै माबा खालामजानाय ओमफ्राय बेनोसै बेयावथ' जेबो गैयानो बेल'सो ओमफ्राय नैयावहा कागज जिखुनु बुस्थु टिभि बाय फ्रिज बाय माबा मोनसे बुस्थु बाय बेबायदि माबाखौथ' होखायो कागजखौ बेखौथ' रावबो फरायखाया have product questions नो बेयावहा माने सब बुस्थुफोरा लिरनाय दङ आरो माबायदि मा खालामनांगौ माबा वार्निं माबा माबि किन्तु आं फरायाखै आं फरायनोबो बायो ओमफ्राय उनावहा नैबेयावहा एसे देखायनाय दङ आरो माबोरै इउज खालामनांगौ मानांगौ 1 2 3 4 बेबायदिहै subscribe to GoPro app and नै बेबायदि माबा होनाय दङ आरो स्केन खालामबानो जायो बेनोसै बेखिनियानोसै दा आरो नेक्स्टआवहाय आङो वाटार पार्कफोराव थांबाथाय खालामसै ओरैनोथ' आं आंनि फनजोंनो खालामखायो ओमफ्राय दायो आङो देखायनोसै एकदम समायना सिख्ला सासे नैबेनो जाहैबाय ओमफ्राय भिडिअ पावारिं अफ जाबाय माथो ओरैबायदि थाब-थाबनो चार्ज जोबो आं दुखु मोनसैलै आरो मोनसे बेटारि बायनांगोन आरो नैबे ट्राइपडाबो बिराद मोजां बे बेसे लादोंमोनथाय 3000 ना बेसेबांबा लादोंमोन खोमा बियो ना 2000 मोनथाय बेबायदिमोन आरो ओमफ्राय मोनसे खम दामनि दंमोन किन्तु बे लायनो ब्रेन्डेडनो मेन फट' माबादां आरो ब्रेन्डनि नामा मिथिला आंहा बारा बिदि टेक्निकेल माबा गैया नलेज गैया बारा ओमफ्राय नैबेखौ फिटिं खालामखाबाय आङो दाख्लै लादोंमोन जिहेतु ओमफ्राय बेयावहाय माखासे भिडिअसफोर दङ ओरैनोलाय भिडिअ क्वालिटिया बिराद मोजां ओमफ्राय वाइट नुयो आरो ओमफ्राय वाइट नुनायबो खालामनो हायो ओमफ्राय माबाबो खालामनो हायो आरो मोजाङालाय किन्तु बेटारि बेकआपआ मोजां नङा बारा गोबाव थाङा ओमफ्राय आरो आं बुंखाबाय दहयो माने बेनिफ्राय आरो जुदि नोङो फनावहा एडिट खालामगोनबा बेयावथ' एडिट खालामजाया नालाय बेयाव माखासेखौ एडिट खालामजायो जेरैहाय ट्रिम खालामजायो माने ससे दानजायो माजायो बिदि आरो ओमफ्राय आरो बाखिखिनिखौथ' नों फनावनो खालामनांगोन फनाव नङाबा लेपटपाव नङाबा पिसियावहाय माने आंनि थाखायबा आङो माने मोजां मोनाखै आरो माबा ब्लगिं खालामनो बेजोंहाय ओरैनो दै सिंफोराव थांबा खालामसै ओमफ्राय दायोथ' आं फनजोंनो खालामगासिनो नालाय फनजोंनो मोजां मोनो आरो स' बिराद हेपि आङो बिराद मोजां मोनदों आङो बहुत दिननिफ्रायनो आं माने लानो होनना सानदोंमोन किन्तु लानो हायाखैमोन
दा लानो हानानै बिराद गोजोनबाय आरो दा माखासे बुरबकफोरा बुंहरलायगोन उमुक तुमुकनि फैसाजों लादों उमुगासो होदों मादों होननानै अ हेलौ नोंथाङा मिथिया हसिया बाराद्राय अन्तर्यामी जानाङा अन्तर्यामी जे होनो माखौ होनो मिथिबायना माने सोरबा सासे मानसिया जेबो बुङालासिनो नों बेनि गोसो सिंनि खोथाखौ मिथिनाय बेखौनो होनो अन्तर्यामी ओमफ्राय नोंथांमोना मिथिया हसिया जानला मोनला खोथा बुंनाङा आरो बेनि उनावबो जुदि नोंथांमोना एसे खिथुआ आलौवोबा आंनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामनानै दोनना हो नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायनाङा आंनो नोंसोरबायदि माखासे माबाखौ आरो नोंसोरबायदि माखासे हेटार्सफोरखौ नाङा आंनो ओमफ्राय आरो आं मोनसे खोथाखौ हमनानै मोना आरोना माखासे मानसिफ्रा माने हेटल' स्प्रेड खालामनो थाखाय फैयो आरोना कमेन्ट सेक्शनफोरावहाय ओइ उमुकसो तुमुकसो उमुक गैयाबानो नोंहा जाया माने आं माने ओरैनो फरायगारनानै माने ओरैनो आंनियाव इउटुबाव पेक खालामगासिनो आरोना माखासे ओरैबायदि बुरबक मानसि दङ माखासेफोरा माने आङो मास्टार डिग्री खालामखांनानै आं जुदि थाइसेबो फैसा मोनाबा आं जुदि जेबो इनकाम जायाबा आं इउटुबाव मा ओरैनो बक खालामबाय थागोन नामा आंनि टाइमखौ वेस्ट खालामनानै आंहा टाइम गैलाथ' आं गथ' उन्दै नङा आं मेच्योर जाबाय आंहा टाइम गैया बिदि फाल्तु खालामबाय थानो बे आंनि मोनसे पेशन जाहैबाय आंनि मोनसे मा होनगोन आंनि पार्ट टाइम जब जाहैबाय इउटुबा मिथिबायना बेजोंनो आङो दा आंनि नांगौखिनिखौ आं सुफुंनो हागासिनो बेयावहाय आंनो रावनिबो दरखार गैयाथ' माखासे बिथिङाव सोरबा आंखौ मोजां मोननाया आंखौ हेल्प खालामो बे आंनि आरो बिथांनि गेजेरनि खोथा नोंथांमोना मेगन सानो बेवहाय दरखार गैया नङा होमबा आरो बिदि होननानै जे आंहा जे थाइसेबो इनकाम गैया मा गैया एसे इउटुबाव सार्च खालामनानै नाय ब्लगारफोरा बा इउटुबारा बेसे मा आर्निं खालामो आं बेखौ बुङाखै जे आं एकदम आंनाथ' साबसक्राइबारानो गैया दासो 200K जाहां अबस्थायाव दङ ओमफ्राय आं बेखौ बुङाखै जे आं एकदम फैसानि बारिस एकदम आंनियाव बिराद क्रर थाखा लाख थाखा मोनो आं बिदि होनाखै आंनो आरो बिदि थाखाबो नाङा आंनो जिमानखिनि नांगौ आङो मान्थलि खामायगासिनो आंनो नांगौखौ आं सुफुंगासिनो आरो जा एसे हायो आं न'आवहाय हेल्प होनो हादों आरो बिमा बिफाखौ आं हेपि खालामनो हादों बास आं आंनि वर्ल्डआव हेपि आंनो नाङा नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि माबा माखासे जायगा गाज्रि बुङो बिथांमोनखौसो होनदों बे आङो मोजां होनग्राफोरखौथ' लिप किस बिराद गाजा मानसि थामारले ओमफ्राय माखासेखौथ' आङो नै माखासेया गाज्रि कमेन्ट हरबाथाय आं डाइरेक्ट मा खालामो चेनेलनिफ्राय हार्ट आउट खालामखायो हायोना बिदि मा होनोमोनथाय बिदिखौ नायफिननांगोन र' माने कमेन्ट सेक्शनाव थांनानै नों जुदि गाज्रि कमेन्ट होबायबा बिसोरखौ माबा होनोमोन र' नायफिननांगोन आङो माने आंनि भिडिअसफोर फैबाथाय बिथांमोना नुला आरो बेबायदि खालामना दोननो हायो ओमफ्राय आरो माखासेखौथ' आं सानो नाय दे माथो बेसेखौथ' बिदि नुयि खालामना दोननो बिसोरथ' सार्च खालामना नायखागोन मानो होनोबा आंनि भिडिअ जेब्लानाखि आपल'ड जायोना नो भिउस बाट लाइक्सआ 200 डिसलाइकआ जाबाय 2 मिथिबायना नोंसोर सानैखौ आं केयारखौनो खालामा 200 जे आंखौ लाइक खालामो बेनि थाखाय आङो माने मा होनबावनो थेंक इउ सो माच भगवान इमानखिनि बियावबो नोङो इमानखिनि आंनो होबाय बेनि थाखाय रोजा साबायखर रोजा थांनाय जोनोमफ्राव माबा मोनसे मोजां खामानि मावदोंमोन खोमालै बेखायनो भगवाना सब मिथिजोबो आंखौ थेंक इउ ओमफ्राय मा होनो अरजाया जेबो नङा मालायनि मोजांखौ नायनो हायि मानसियाथ' जेब्लाबो मोजां जाखाया आरो लाइफआव साक्सेसबो जानाय नंखाया आङो साननैसो उनाव मोनसे खोथा बुंगोन नोंथांमोनजों एकदम आंनि मेगन सिगाङावनो प्रुफ आरोना इभेन बे आंनिख्रुइबो साक्सेस जाबाय बिथाङा दिनैनो बुंसानोसै दे माथो बेलेग भिडिअनि होबाय थानो न सासे इउटुबार दै आं नामखौ मेनसन खालामला एकदम आंनि मेगन सिगाङावनो बिथाङा फ्लपबो जादोंमोन आंनि मेगन सिगाङावनो दा बिथाङा बिराद जौगाबाय बिथाङा फेसबुक पेजावहाय आं बिथांखौ फार्स्ट टाइम नुदों फेसबुक पेजाव दै फेसबुक पेजावहाय आं बिथांखौ नुदोंमोन ओमफ्राय आंथ' नामखौ खिथाला बिथाङा फेसबुक पेजावहाय जानला मानला भिडिअफोर होयोमोन आरो ओमफ्राय इयावनो आङो आयु मानसि डेन्जारलै होननानै नायोमोन आरो भिडिअखौ ओमफ्राय बिराद गाजा आरो मानसिया गथ' मानसि हौवासा
ओमफ्राय आरो बेनि चेनेलावहाय थांनानै नायबाय आं मा मा भिडिअ दङ इदि होननानै दै फेसबुक पेजाव नट इन इउटुब माने फेसबुक पेजाव दै इउटुबाव नङा ओमफ्राय फेसबुक पेजाव थांनानै नायबाय आङो ओमफ्राय थांनानै नायनायावहा आंखौ रस्ट खालामनाय दङ ओमफ्राय आं सारप्राइज जाबाय आरे बे गथ'आ आंखौ माला बिदि रस्ट खालामनाय होननानै आंहा बै टाइमावहा बै इन्सिडेन्टआ जानाय टाइमावहा आंखौ रस्ट खालामदोंमोन आरो बिराद गाज्रि बुंनानै खालामदोंमोन ओमफ्राय आं सानबाय आरो आयु जेनेबा जेब्लानोखि नों गावनि मानसि बा न'खरनि मानसि सोरनावबा जागोन अब्लासो बुजिगौमोन होननानै आं साननानै थाबाय आरो ओमफ्राय बे टाइमाव बिहा भिउस गैया मा गैया रस्ट खालामबाय थायो सोरखौबा ओमफ्राय बिदिनो उल्टा सिदा माबा भिडिअ खालामबाय थायो ओमफ्राय बेखौ सोर बुजायखोथाय मिथिला ओमफ्राय उनावहा मा जाखो बियो इउटुबावबो भिडिअखौ नुग्रा जाबाय आं बिनि ओमफ्राय बिथाङा हिन्दीयाव व्लग खालामग्रा जाबाय दै रस्टिंखौ गारनानै बर'आव रस्ट खालामोमोन दै सिगांहाय ओमफ्राय उनावहाय साननैसो आं सानबाय बाद दे नोंखौलाय मा बुंहरनो होननानै आंखौ रस्ट खालामोबालाय खालामथोंसै अरजाला होननानै आं थाबाय बेनि उनावहाय आं साननैसो उनाव नुबाय बेनि इउटुबनि भिडिअआ आंनि माने आं स्क्रल डाउन बिदि खालामबाय थादोंमोन नालाय इउटुबावहाय भिडिअ नायबाय थादोंमोन आङो ओमफ्राय बेयावहाय बिनि भिडिअआ नुजाफैदों आरो रिकमेन्ड खालामदों आंखौ इउटुबा ओमफ्राय नायनायावहाय नुबाय आङो हिन्दीनि व्लगिं स्टार्ट खालामबाय बिथाङा ओमफ्राय हिन्दीनि ब्लगिं स्टार्ट खालामनायावहाय बिथाङा साक्सेस जालांबाय आरो ओमफ्राय दाबो बहुत मोजाङैनो साक्सेस जादों बेखायनो आं बुङो मा जेब्लाबो मोजां खामानिखौ माव गाज्रि खामानि मावब्लाथाय नोङो जेब्लाबो साक्सेस जानो हाया नों गोजोननाय मोनगोन गोसोआव सोरखौबा दुखु होनानै जुदि बे नोंनि पेशन बा जुदि बे नोंनि हबि बा मालायखौ दुखु खालामनानै बा मालायखौ गाबहोनानै मालायखौ सोगाबनानै नों जुदि गोसोआव सान्ति मोनोबा बे नोंनि हबि जानो हागौ खिन्थु नोंनि बे साक्सेस नङा नों जेब्लाबो साक्सेस जानो हाया आरो नों मोजां खामानि मावलांबाय नोंखौ भगवाना सानसे नङा सानसे नायखागोन नोङो दा मोजां खामानि मावनायखायनो आं नामखौ मेनसन खालामला नों मोजां खामानि मावनायखायनो दा नोङो बिराद मोजाङै साक्सेस जागासिनो फंबाय बेबायदिनो मावलांबाय था किप इट आप खिन्थु सिगांनि बायदि नोङो मा होनो रस्टिं खालामनाय मोनबा दिनैसिम नों बेबायदि साक्सेस जानाय नङामोन गड ब्लेस इउ मोजां खामानियाव आगान सुरलांबाय नोङो सिगांनिखौ सिगां बारहोदो पास्ट इज पास्ट इट्स नेभार काम बेक जा दङ दा प्रेजेन्टआव आरो फिउचाराव बाय बाय सो थेंक यू सो मच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय